Lwgwpwr Kulumbai गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लwgwpwr आं दखानाव बिस्कुट लायदोंमोन साहाजों जानो। ओरैबादि गुसुना दिनैबो सान्दुं दुंगोन खोमा दिनै दिना होनबाबो माने गुसुथार आरोना अयथासारनो। नेक्स्ट टाइमनिफ्राय बायहेरायाव फैनो जा रोनावगासिनो दं बेखायनो। बाय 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 रक्सु बाय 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 खुगाखौ मादि सोयो दोना ना बा रक्सु बा मिनि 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 ना मिनि ना मिनि मिनि एक्साइटेड जाखायोना बायहेरायाव फैनो रक्सु फैदो भाई सुसुनोबा फै जाबाय सुसुनदो जा थांदो दे सुसुनदो दे बायहेरायाव फैनो थाखायनो रोनावलागासिनो दं बियो। स्कुलाव थांनांगौलाय आङो ओंख्रि लाफा गोबाब संगासिनो दङ दाबो बानलु देना होनांगौ र' दे जल्दि सुसुनद' होनना होनाथाय हासुयोना हासुआलाय गावसो मिथिगौ। फैदो फैदो हासुआ फैदो थांसै ना थांसै नोङो बाय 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 A few moments later. ओंखारलायबाय लोगोफोरनि स्कुलाव थांनो सनालिजों आंजों रेडि जानानै स्कुलाव थांनोसैलाय आरो माथोबाव ओंख्रि संबोखादों दिनै फाजाबो एवबोदों दायो ओंखामल' संफैगोन ओमफ्राय ओंख्रिखौ गरम खालामफैगोन आरोना सान्दुङा जा मोदानदों थ' होमबा लोगोफोर थ'बाय थादो जोंजों लोगोसे थ' लाबाय नै थान्दाथारहाय बासिना खालि खालिथार ओरैबादि गुसु गोनां सान्दुं दुंबावगासिनो होमबाबो ना सनालि बारा गोजांनाय नङा दिनै खयथानिफ्राय फैयो 8:40 बास 8:40 बा 9:40 गारलाङो आंलाय बङाइगाव बाससो सानदोंमोन बेखौ बङाइगाव बास नङा सोर जादों iya थान्दा मा जाखो हाजेवा wow मा गारि बेलाय सनालि हो मिथिया नामा नोंलाय मा गारि सिनायाहाय आङो बेबा मा गारि दैया फुख्रि ना फिसियो मालाय बेयाव दङ खोमा दालाय माथो गैया जानो बोरा थागोन आरो दिदिमोनाबो थांबाय मालाय दिदिमोनाबो थांबाय नै मालाय बेग बानानै बेगानो गोलैलांसिगोन ओमफ्राय उन्दैयानो मायदि गाखोखो किरखुमबा बसलो ओइ बाच्चाटा खहेहेसो जिरायलांबाय उन्दैया गोलैबायबा मा जानांगौ जाखो सोर दिदिमोन मालायबा सोर दिदि आं सिनाया सिनाया लियाखै हाथाय गेसावा सनालिनि हाथाया गेसावजोब हा हाथाया माथो नोंना सेवजाजोब्बाय हाथाया मा जानांगौना हांसो जानो गोथाव जायो गोथावनो जाग्रा हांसो दाक
गायदों आलुआ दाबो थैबावाखैनो बिलाइ बिलाइफ्रा बिलाइआ दाबो जेबो जाबावाखै मालाय गोलैनो नागिराखै थथ'आ मा जाखोलायदा गाज्रि जादों ना थथ'आ बेना बिएड कलेज मोनबाय नै बिएड कलेज मोनबायहाय बिलाइ बेयाव दोनो माबागासिनो दं सावदोंहाय नै बेखौ फबबायनानै बानायखांबाय लामाया मोजां नंथाराहाय लामायानो अन्थाइ बायदि पाइप सोजोबसिगोन बेयाव इन्डिकेटर जागासिनो दं स्कुल मोननोसै सनालि नामालाय दावलायदा गारिखौसो स्कुल मोनबाय स्कुल 2,000 years later. फैदा सनालि फैदा जेसिबि गारि मासुदों mau dong nah tahu làm em macam dia macam apa ni 5 kilo berkalang saya mana mana 5 kilo 5 kilo hah enggak ada kalau juga serba extend kalam langsung kan 5 siapa pwilaibai ini nong 5 kilo apa sih Sonaliya Rongina जों मासिबां माबाखो दिनै नङा दस्राजों इसिबां बिदि खालामा दे बे ओमफ्राय दिनै नोंजोंबा मानोबा इसिबां बिदि खालामखो थुखैनांगौ दा थुखैफ्राङो सिमफानजोब्बायमोन मैयासो लाबोदों नों दुगैयाखैनो माथो दुगैयाखै नुवाखै नोङो हांगार फुंगार नांजोबो बावहाय उन्दुयोना बियो नङा दस्राजों इसिबां आथा खिथा खालामा ओमफ्राय नोंजों मानो इसिबां आथा खिथा खालामखो दा आसरितसो जिरायबाय हासुनि लोगोआ थांनोसैनो दसे बेरायनो फैदोंमोन आरो गारिया लेट नालाय बेना बेखायनो ना बुंदो माबाफोर आंनि लोगोफोरखौ बारा बुंनो रोंलाय लाङा मा होनो र' साननानै मोनाखै सानग्रोनांगौ मोजांबाबो गाज्रिबाबो ना बयबो सोलोंबाय नालाय सापर्ट खालामदो अननानै हेफाजाब होलायदो बयबो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलायदो नोंनि चेनेला मा जाखो आंनि चेनेला आं भिडिअखौनो हगारनाय जाला माने बेनाबो चेनेल दङ रंगिना नार्जारि दा हगारलानो जाबाय मेक्सिमाम 2 years जाबाय खोमा आं भिडिअ खालामैया औ बिराद गोबाव जाबाय होनायबो जाला ओमफ्राय गैला आरो सापर्ट खालामनाय गावजों गाव लोगोखौ बैसिम दोननानै फैनोसै दासो थांला आं साद्रिबो जोमबाखै ओरैनो बैसिम दोननानै फैनोसै इथिंसिम
लोगोफोर बै थिमसिम दोननानै फैबाय बे सादोरबो लायाखैना आं फार्स्टआबो ओमफ्राय बेखायनो थांला आङोबो एसे मानसिफ्रा नायगोन ना नङाबा दा ओरैनोबाबो दख'ना गानखाया ओमफ्राय दिनै गानबाथाय मानसिफ्रा अबेयाव थांनो होननानै सोंबाय थायो आरोना स' माने आंबो स्कुलनिफ्राय फैबाय थानाय समावनो बेबो नोंसिनाव दसे हाबफैनो होननायखाय माने गारिया बेना लेटनो मसलपुर थांगोन नालाय बियो क'क्राझार थांगोन बे दा बिनिफ्राय ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय मसलपुर गारि बास दं ना मा होनो बेसेबांबा 2टा बेसेबांबायाव होनामोन 40 ना बेसेबांबा ओमफ्राय दा थांगोनबाथ' मेला गोबाव नेहैनांगोन नालाय ओमफ्राय हारसिं ना बेसेरा ओमफ्राय हासबेन्डआबो गारि सालायोना माबा थांनो टाइमा मिलायलायला ओंखायनो हारसिं थांनानै नेहैबाय थानो बानानै जोंनाव हाबफैथ'दों आरोना दसे जिरायबाय रायलायबाय मोजां गाज्रि स' बेनोसै आंबो थांनानै ओंखाम जाहैनोसै लोगोफोरथ' होमबा माबा फानफैग्रा फैदों न'खौ ओरैबायदि मोजां कालार फुनजोब्बाय ना नै बिसोर बिल्डिङा जा मोजां कालार फुनजोब्बाय पुटिं मारिजोबबाय खेबसेनिफ्राय बेनिफ्रायसो नुहुरसाबो हरेक मालनिनो माल बियो ओंखाम जाना लानोसैहाय आंबो ओंखाम उखैबाय जिनो मोथो ओंखाम उखैखाबाय